हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड'लेण्ड श' इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफोर आरो माखासे मुसलमान रायजोफोरजों ज' जाना गामिनि औवानि दालां बानायनायखौ दिन्थिगोन। बे दालांखौ थांनाय बोसोराव बानायदोंमोन, माखासे बायनायखाय फिन आरोबाव खालामफिननो नागिरदों। जोंनि बे लामाजों गोबां गामिनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो। बर'आबो थाङो, हारसाफोराबो थांलाय फैलाय खालायो आरो बांगालफ्राबो बे दालांजोंनो मोसौ मोसा लांलाय लाबोलाय खालामो हाग्रायावहाय। आरो माखासे फालांगिफ्राबो थांलाय फैलाय खालायो बे लामाजोंनो। बै नुहुरनाय लामाया गसाइगाव टु रुपसि एयारपर्ट थांग्रा लामा। एक्सुवेलि जोंनि बे दालाङा 7 बोसोरनिफ्रायल' बिदि नङा। बुंनो थाङोब्ला बे औवानि दालाङा जों मिथिनाय बादिब्ला जों जेब्ला बे बुहुमाव उजियाखै बै समनिफ्रायनो बिदिनो औवानि दालां खालामना गामिनि रायजो राजाफोरा बेजोंनो हाथाय बाजार खालामहैयोमोन। दैज्लां बोथोराव जोबोर खस्थ' जायो मोसौ मोसा गारि बारहोनो, मानो होनोब्ला दैबाना जाब्ला बे लामाया लोमजोबो। बेनिखायनो आं दानि सरकार गोदाना बेखौ नायसनना माबा मोनसे राहा लामा दिहुनना होगोनखौ आसा खालामो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो बयबो शेयार खालाय, जाहाथे दानि गोदान सरकारा थाबैनो बेफोर खामानिखौ मावफुंनानै दिन्थियो। आं बेनि एड्रेसखौ खिन्थिना होनि। गामिनि मुङा जाहैबाय मलानदबि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, रुपसि ब्लक आरो साब डिभिसना जाहैबाय परबतझरा। पिन नाम्बारा 783334। बयबो फुङावनो ओंखाम जानानै ओंखारबोनायखाय सानजौलायलायबाय, 1टा 2टा जालायलायबाय। ओंखाम उखैनायखाय मुलि जानाय जादोंमोन आरोखि। आयौलै आगै बागदावलायदां, आयौलै सना नोंनि दावगां महरजों नोंनि देहा सोलेरजों बोसोर गोदानखौ समाय होदेरबाय नोंहाय पावार। देग्लाय बोसोरखौ खालामदेरबावबाय नों सुपार डुपार। आयौलै आगै गादलिंलायदां, आयौलै सना सौथुलायदां। 이쪽 फोटो हो गया रे खींचो वाला फूल राम नाम नोंनिख्रुइ साबसिन रावबो सिख्ला, नोंखौ नुनानै देहाया जाबाय आंना हाइ प्रेसार। नोंनि महरा मेम'रिया हेंअभार। नोंनि थाखायनो आङो आगै बोसोर गोदानखौ नांनाय मोनथारबाय आं। नांनाय मोनथारबाय आं। ऐसे फूल कैसे टेस्टी जाम। वीडियो को शुरू लगी मसला करो कैसे रे कैसे शॉर्ट मूवी शूटिंग करछ नकी एल्बम जाला जेबो रोंला आगै, नोंखौ नुनानै आं जेबो रोंला। এটা 1 বছর যাবে আর 5 বছরের ফুল বানালো নাকি हाला थानो हाला सहाय हाला आगै, नोंनि महराव आं थानो हाला।
नोंखौ हरि नुनानै कुकुर निये गेছে देहाया जाबाय आंना फुलफावार नोंनि महरा गोसोआ जाबाय आंना हें अभार